Hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनियावनो आंबो मोजाङै दं ओमफ्राय गोबावसैमोन guys भिडिअ लाबोयो दिनै जास्ट लाबोनाय जालायबाय आं दानि बावै जास्ट ओमफ्राय फेसबुकाव नुदों जोंहा मैदेरा मानि ट्रेन सायावनो बुलायलाबायदों बोरै बुलायलाबायखो ट्रेन सायावनो माबा फानग्रानो माग्रानो ओमफ्राय मा जादों ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ आं होनो हागोन नोंथांमोना नैबे नायलांबानो जाबाय ओमफ्राय ओरैबायदि जावलायबाय थादोंमोन बेसोर दाख्लै साननैसो निजिराजों निजिरानि बिनानाव ना मा होनदों ओमफ्राय नैबे बुलायग्राखौ ट्रेन सायावनो ओरैबायदि बुलायदों बाप दन गोजा ओमफ्राय मालायफ्रा इलेक्सननि दावरावबा बिस्रा बुलायनायनि दावराव माथो मालायफ्रा ओरैजाय गेदेर गोलाव जानो नाजायो ओमफ्राय ओजोंहाय मालायफ्रा मानिजों मा जादों बिस्रा ट्रेन सायावसो ओरैबायदि बुलायदों गाइस बिदिबा नैबे भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय नोंथांमोना मानि थाखाय बुलायदों ओमफ्राय आरो मा जामारदों गथ'नाया बेखौ नायबानो एसेबाबो बुजि मोनगोन नोंथांमोना एसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नैबे मैदेरा ट्रेन सायाव मानो बुलायदों स' लोगोफोर बिदिबा नैबे भिडिअ क्लिपखौ नायलांदो होनबाना बुजिनो मोनसिगोन नोंसोरबो आंनि भिडिअखौ मानो जानला मोनला हगारदों खिन्थु मिटिं जागोन न'आव थांबाय ओं दे मिटिं जागोन ओं न' जागोन दे मिटिं जागोन ओं दे मिटिं जागोन नायलाय दादानो दन नैयो मिथिगौ ना नायलाय माबायदि दन बिसोरो नायलाय नोंसोर सानै आरोना बुनो फैखायो मिथिगौ ना ओरैबायदि रांखिनि बुना फैदों नों बायदि ससियेल मिडियायाव नांलाय बुनो फैखायो नै नोंसोरनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा जोङो मिथिबायना नोंसोरनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा जोङो मिथिगौ नोङो मिथिबाय बेखौ लांलाय बेखौ लांलाय नोंनि बायदि देहा फानग्रा मानसि नङा सिदा बुंखादों आङो मिथिगौ ना नों मिथिबाय नै दे मानसिखौ नायदे नै निजिरा बिनानाव आरो नायो नै नालाय माबायदि हा एखमलाय ससमा खमलाय नायनो आङो साला नै बेखौ नायदे नै फैदों नायलाय नै नों बुलायदों गावनि बुस्थु देखाय बेरायग्रा बिनानावखौबो नाय दे आं बिनानावखौबो देखायना होनि खालि खिथुल' देखायना बेरायो बिनानावाथ' खालि खिथुल' देखायो गावखौनो मा सानोथाय खालि थाफ्लि देखायो थाफ्लि देखाय बेरायथिङो न'खराव इथिंजाय बिफाया रिक्सा थम सालायनानै जायो इथिं फिसाफोरा जै लेभेल बिफाया थम सालायो इसोरखौ आरो गामिनि मानसिफोरा मारै सिनाया इसोरो गामियाव फैबाथाय माबायदि फैयो मिथिगौ दिकाजुलियाव थांग्रा माबायाव मोनाबिलिनि 6:30 इदि मोनहैयो रंगियानिफ्राय गंसे ट्रेन थाङो बिसोर बे ट्रेनाव थाङो बिसोरो हराव मोनहैयो बिफाया गावसिनि थमथमावनो लाना थाङो आरो लाबोफिनो फुङाव थमथमावनो गारियाव थिखोनानै हरो गामियाव ओंखारा रावबो नुवा जाहैदों बिफाया थम सालायो इथिं फिसाफोरा नाय माबायदि थायो थिगानो फंबायजों उन्दुग्रा होनदों आंखौ नोंखौसो नुबाय आं फंबायजों उन्दुग्रा होनदों नोंनि फिसाजोआदि सिख्ला जानानै फैगासिनो सिख्ला गिदिर जाबाय नोंनि फंबायफोरादि दङ सानै गोरजिया थाहैदों अबेबा हटेलाव बङाइगावआव सासे मावना दङ फंबायफोरनो हाबा हो फिसाजोआ फंबायफोरनो उन्दुबानो नोंनि फंबायफोरजों उन्दुगोन मालाबा बेयो उन्दुबानो नोंनि फिसाजोखौ गाज्रि खामानि मावगोन नोंनि फंबायफोरा गाज्रि खामानि मावगोन न'निजों न'नि लालायनो हायोबा होमबा फंबायजों हाबा हो नङाबा बै नोंनि फंबाय नोंनो देरसिन नोंसिना न'खराव नों बुरै मानसि सासे लाजिनाय गैया नोंनो देरसिन सासे न'खरनि देरसिन मानसिया बेफोरबायदि जाबाय आरो नोंनि बै फंबायनि फिसाफोरखौ हाबा हो नोंनि फिसाजोजों मिथिगौ ना बिदा फंबाय लालायनो हायोबा नङाबा नोङो बिफाखौ लाबानो जाबाय मिथिबाय
स' लोगोफोर भिडिअखौ नायनानैथ' बुजि मोनबाय ओमफ्राय मानि थाखाय बुलायदों मा जामारदों काहानिया नङासै ओमफ्राय गाव गावनि केरेक्टारफोरखौ माबायदि ओमफ्राय अपेनलि देखायना लायो मानो बिदि बुलायलाबायनांगौ मोजाङै मोजां रायज्लायनांगौना एसे रायज्लायनानैबो समाधान सल्भ खालामनो हायो बुलायलाबायनाय ट्रेन सायाव सनमान रायजोफोरनि सिगाङाव पाब्लिकनि सिगाङाव बेबायदि बुलायबा बोरै जानो गाव गावनि केरेक्टारफोरखौ देखायनाय जायो ओमफ्राय रायज्लायनायनि गेजेरजों जायो ना बेफोरो समाधानफ्रा बेबायदि बुलायनाङा ना मोजाङै मोजां सावरायलायनानै सल्भ खालामना लानांगौ मानि थाखाय जादों सुरुवात मानिफ्राय माथो होनबावनो आरो ओमफ्राय जोंनि दा नै बुंनो गोनाङा बेफोरनोसै आरो जेखियानो जादोला लोगोफोर ओमफ्राय जोंहाथ' गाबोन इलेक्सननि टाइम सफैबाय ओमफ्राय गाव गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो दा हगारसै जाय सरकारा मोजां मावदों बेनोनो बड'आनो जाबाय ओमफ्राय गावबागाव चइस थायो बयहाबो मोनसे मोन्थाय थायो राइट्स थायो नङासै बेनिखायनो दा मेगननि नोजोराव सोरखौ साबसिन मोनो बेनोनो बड'आनो जाबाय मालायनि खोथा लानानै साननांगौ जेबो खोथा गैया जाय सरकारा साबसिन खामानि मावगोन बेखौनो नुनानै बा गावनि मेगनजों नुखादोंबो जानो हागौ आरो नुनानैबो होनो रोङाबा जों मा बुंबावनो आरो दा गावबागाव चइस थायो बेनिखायनो जायखौ मोजां मोनो बेखौनो होनो हागोन स' लोगोफोर आं बांद्राय गोबावबो बुंनो सानला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच लाभ इउ टु अल बाय बाय गाइस